जिरायबाय थायो बुंबाय थायो होखारबाय थायोबा आंलाय मा खालामनो उपाय गैयाना गथ' उन्दै उन्दै राजकुमार ठाकुर लिरो मा मानसि इयो बिहारि बिहारि दा हाबा जादों नोङो बिहारि हाबा जादों खै बोसोर जागोन नों हाबा जानाया दिनै गथ'आ 8 बोसोर जाबाय नै 2 बोसोर जानोसै ओमफ्राय दा होखारबाय थायो रायबाय थायो रायबाय थायो आं बिदि खालामखो मालाय गुबुन हारिनि हौवाफोरजों 8 बोसोर जाबाय नोङो बे बिहारि हौवा दा हाबा जानाया 7 बोसोर नङा 10 बोसोरानो जानोसै बे गथ'आनो 8 बोसोर जाबायबा 10 बोसोरानो हमना ला बिहाय दा नों मबेनि मानसिया आङो रुपहि गोजानि मारै लोगो मोनलायनाय नोंलाय मबाइलाव लोगो मोनलायनानै बिदि हाबा जादोंमोन हाबा जानो माने हाबा जादों ओमफ्राय इनो आरो दा गथ' गथाय दङ ना आं जुदि आं थैना थाङोबा गथ'फोरखौ सोर नायगोन ओमफ्राय नों हाबा जा दा नोंखौ नांला न' इयो बुंबाय थायो आंनिफ्राय होखारगोन आं नोंखौ बे न'आव थानो आं नोंखौ बुथारगोन आं होनना बुंबाय थायो बेयाव सेखा गिदिर गिसिनि दङ आंखौ हाथाय ख्रे ख्रे एरनानै एकदम माबा दाननो होसोबाय थाबाय न' सिङावनो ओमफ्राय आं गथ'नि थाखाय आङो गथ'खौ लानानै एरै थानानै आङो थाबाय आङो नोंनि हिसाबै मा खालामनाय इखौ दा मोनसेबाबो एसे साजा होनांगौ आरो नोंसोरो इनो आरो आंना खोन्थाया नों माने बिहारि हौवादो हाबा जादोंमोन दा ओमफ्राय बिहारि हौवानो नोंखौ नांला माने नाङाबो होनाखै दिसुन होखारबायल' थायो रायबायल' थायो मैयाबोथ' बुदोंआनो आंखो खैबारसो बुखो नोंखौ दिनैसिम खननै जाबाय एबारजों बिराद बुयो नामा मैया एकदम बेसेबा बुखादों ओमफ्राय दाखालि बिदिनो बुवाखै बारा बुयै होखारो नामा न' सिङाव ताला मारिना दोनो मा नाम नोंनि नामा महिमा देबि लिरबाय ना इसोरनिफ्राय ठाकुर न'आ सिगां मामोन महिमा रामसियारिमोन न'आ बबेमोन देलाय खिथालाय रुपहि मा गामि खरामारानि नों मबाइलाव लोगो मोनलायनानै गोसोलायना हाबा जादोंमोन बे गथ'आ नोंनि मा नाम अनुपम ठाकुर जोबोर बे ओमफ्राय दा नोंखौ नांला होनबाय थायो नाङा होनबाय थायो होखारबाय थायो आरो दा नाङाबो होनद्रायाखै होखारबायल' थायो नों दा बबेयाव हाबा जादोंमोन अबेयाव हाबा जानाय न'आवमोन नोंनिया जायगाया इनिया नोङो हाबा जानाया बबेयाव नोंनि दा नागरजुलियाव हाबा जादोंमोन बिहारि हौवादो मा नामलाय हौवानि नामा राजकुमार ठाकुर बिफा नामालाय हौवानि दिननाथ ठाकुर आरो जायगानि नामालाय गामिनि नामा इनि नामा नागरजुलि खाथेरबारि नङा नों जेराव थायो हावरागुरियाव थायो नोङो खानाय हायो बे गथ'आ नोंनि खै बोसोर जाखो 7 बोसोर जाबाय मा नाम दा ओमफ्राय नों मा लुगैयो दा नोंखौथ' बुबाय थायो हौवाया बे राजकुमार ठाकुरा नों पुलिसाव थांदोंमोन नामा आं थांदोंमोन ओमफ्राय पुलिस माबा अफिसारा गैया अबा थांदों नोंखौथ' सिगाङै बेलेग हौवादो हाबा जानाङा जाना बर'फोरा एक्स'फोरा बुंबाय थायोमोन ओमफ्राय आं बुजियासै खारखोमाना हाबा जादोंमोन ना खारखोमानाय माने सिदा घराव लांदोंमोन आरो न'आव जोंहा मिटिं जादोंमोन मिटिं जानायाव ओमफ्राय लाना फैदो आरो आबसु अफिसनिबो मानसि थांदोंमोन ओमफ्राय खिन्थु इसोरो बुंदोंमोन आरो थांनाङा बिजों होननानै खिन्थु आं बुजियासै बेयावनोथ' गाब्र'योना बर' हौवाफोरा मोनामोन बस्था आं मिथियाना जायोखौ बिहारिफोरा मोदोमोमोन दालाय मा जाखो बुजि मोनैयावनो थांदो दा नों थांथ' साननैसो बुजाबाय थाथ' दा सोलाबथ' रोखोमनि मिथिबाय आं जुदि थैना थाङोबाथाय होमबा नों मानो बै समाव मानो सानदिया बै समाव आं सानासै बै समाव बादा होबा मानो हाबा जानायखौ गारदो नोङो आं सिगाङावबो आं बिदि जादोंमोन ओमफ्राय खिन्थु जोंहाबो आं बिदि बर' मानसिजों हाबा जानो आं थांदोंमोन दै आं मिसा खोथा बुङा खिन्थु बे हौवायाबो हाबा जाखानायसोमोन आं मालाय न'आव खानसे समाव रुवाथि थायोमोन बेबो बिहारिसोमोन नामा बर'आनोमोन उनाव होखाराखै आं निजे फैदों ओमफ्राय बिहारिखौ मोजांसिन साबसिन मोनबाय नोङो आं बिदि मोनाखै खिन्थु आं बिराद खस्थ'नि थाखाय थांदोंमोन खस्थ'नि थाखाय नों संसार जाबा खस्थ' जाखायोब्रा नोंसोरो जायो होमबाबो आं बुजियासै बांसिन खस्थ'आ मायाव मोनगोन नों बिहारिजों हाबा जानासो मोनबाय साननैसो बुजाबाय थाथ' जों दा जेबो बुंनो हाया जोंहा बहुद रेजाल दङ जों मालाय हौवाखौथ' जों थांबाय थानायफोरखौ जों खयज' हाला दा नैबे
Boro जुलि खालामनाय होनबा mana mulai ha mana mulai mohima Mohima Ramsariman दा ठाकुर जाबाय दिबिलिबो नैबे बिथाङा नागरजुलियाव सासे बिहारि बुवादा हाबा जादोंमोन बिथांखौ दा बुवाया बुबाय थायो होखारबाय थायो दा एबसु फिसा फैदों बिथाङा बिसार होनो नाथाय जोङो साननो गोनां जादों दे मोनसे समाव बिथांखौ हाबा होनाय समाव माने एबसुफोरा बुंखादोंमोन जे बे गुबुन हौवाजों थांनाङा बे मोजां नङा खिन्थु बिथाङा मानियाखैमोन खिन्थु दिनै फिन एबसु फिसा फैनानै बिथाङा बिसार होफैदों जे हौवाया बुबाय थायो बिथांखौ सानफ्रोमबो बुबाय थायो आरो नैबे गथ' दङ बेहा सानै दा बेलेग हौवा हिनजाव लाफैनो नागिरदों बै बिहारि हौवाया दा ओरैबायदि माने जाथाय जादों नैबे बिथाङा रुपहिनि मोननो बिथाङा रुपहिनिफ्राय हरामारि रुपहि हरामारानिफ्राय बिथाङा हाबा जाफैदोंमोन नागरजुलियाव सासे बिहारि हौवादो खानाय सिंगादो नाथाय बिथाङा दा होखार जाबाय मा नामलाय नोंनि नामा महिमा रामसियारिमोन बिथांनि नामा ओरैबायदि जाथाय जायो नुदोंना बर'फोरा गुबुन हारिजों थाङै थाङै बादा होबाबो लाया थारैनो बे भिडिअखौ नुनानै गोबां रागा जोंदों आरो दुखुबो मोनखांदों नङा होमबा बेफोरबायदि जाथाया गुबुन हारिजोंल' नङा जोंनि बर' हारिनि गेजेरावबो जानो हागौ थेवबो गुबुन हारिनि जुलि जानाय बर' आइजोफोरखौ माने बेफोरबायदि बांसिन नुनो मोनो गुबुन हादराव लांनानै गारना खारजानाय गुबुन कम्पानियाव लांनानै फानहैजानाय बायदि गाज्रि खामानियाव माने दोनहैजानाय नङा होमबा बेफोरबायदि गोबां नुयो ओंखायनो बुङो बर' हारिनि आइजो माहारिफोर एबा सिख्ला माहारिफ्रा एसे सांग्रां जा नङा होमबा गावबा गावनि लाइफखौ गावबा गाव माबोरै सोलिलांगोन बेखौ सान गुबुना रायनानै बुनानैथ' एसेबां बादा होनो हाया नङा होमबा गोबां नुबाय जोङो गुबुन हारिजों बेफोरबायदि गारना खारजानाय नाय गुबुन हारिया गारनानै खारखागोन सोरबा आफादनि आफादगिरि दैदेनगिरि एबा आफादफोरा नागिरनानै बबेबा पुलिस प्रशासना नागिरनानै होफैनो हानाय बेयाव माने गोबां माने बे माबा जालाङो प्रसेसिं जालाङो नङा होमबा दा ओंखायनो बेखौबो बुंनो लुबैयो आं गावनि हारिनिजों जुलि जायोब्ला एसे एनै नांलाय खमलाय जायोब्ला बर' समाजानो एबा बर' रायजो राजायानो माने गोरोब होफिनलायो माने रायज्लायनानै एबा मिथिं जानानै नङा होमबा मिथिं खालामनानै दा बेखौ जों नुनो मोनो नाथाय गुबुन हारिजों जुलि जानाया गोबां माने साननो गोनां गिबियावनो बुंखायो आङो नङा होमबा जोंनि बर' हारिनि गेजेरावबो जायो बेफोरबायदि जाथाया बुलाय सुलाया नङा होमबा नाथाय गुबुन हारिजों जिबायदि जाथाय जायो बे बर' हारिनिजों गोबां फाराग दं गोबां फाराग